फाइनालि नै मोनफैबाय सागराव नुबाय नै सागरा सिनेमायावसो नुदोंमोन रामायण महाभारतआवसो लामाखौ थेनाय खिन्थु दा मोगथाङाव नुबाय आरोना लोगोफोर मोगथाङाव फैना नुफैबाय नै बेजों दा माने हेलौ गाइस गुड इभिनिं नै जों दिनै सानैजों सागराव बेरायनो नागिरदों लोगो सासे नै जों सागराव बेरायहैनि ओरैजाय थांगासिनो दा सागर मोनहैबा नोंथांमोननो देखायगोन आरोना जों दा एकदमबारे ओरै गिदिंलागासिनोसै नै दे होमबा थांबाय थानि नोंसोरबा आंजों थांफाबाय थादो नुदों नै सागर खाथिनि माबाफ्रा नै माबायदि फांखा गिदिर गिदिर दं नै एकदमबारे हाग्राबारिफ्रा न'खाय बिन्दास मोनाबिलियाव बेरायनो थाखाय नुदों नै बिराद बरिया भिउआ जायो बेबायदिबाबो मोजांथ' जायगाफ्रा नुवाखै नै एकदमबारे हाग्रा सिं सिं सेर सेर बेरायनो बिराद मोजां ओंखाय लामाफ्रा नै ओरैनिफ्राय फैगासिनोमोन जों नै ओरैजाय ओमफ्राय दा ओरै थांनोसै ओरैहाय नै दाना आरो मोनफैलायबाय सागर खाथि नै मन्दिर नै ओमफ्राय मन्दिर खाथियावनो माबायदि लेथ्रा फेथ्रा गारो नै नंखायनो नायदो जायगाफ्रा एसे साब सिखोन बारा गैद्राया आरोना नै मन्दिरा बेयावनो दंथारो नै लोगोफोर नायलाय नै मन्दिरानि खाथियावनो दंथारो नै होमबाबो नायलाय लेथ्राफोरखौ माबायदि गारो नाय खमसे खमथ' दा बेयाव मन्दिर दङ खमसे खम बेफोरखौ माने साफा खालामनानै लेथ्राफोरखौ गाराबानो जायो आरोना मन्दिरा बेसेबा गिदिर दं नै बिथिंजाय न'फोरा नै ओरैजाय न' दङ नै दा एसे साफा खालामगासिनो खालामनायालाय खिन्थु होमबाबो नैफोरो दा नै मन्दिर खाथियाव दंथारो बेफोरबायदि लेथ्रा खालामनाङा आरोना नै बरियानो नै ओमफ्राय बेफोरबायदि लेथ्रा खालामोबा फाइनालि नै मोनफैबाय सागराव नुबाय नै सागरा एकदमबारे बेरायनो नंनानै नोंखाय नै मोनफैमारबाय दा नायदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नै नोंखाय नै मोनफैबाय ओरैबायदि गिदिर गुवारखा नै ओरैजाय मोनफैमारबाय जोङो फैनो नंनानै ओंखायनो फैमारना मोनफैबाय नै दा नोंथांमोनजों सागर खाथियाव थानानै देखायनोसै आं नै ओमफ्राय नै नायदो नायनो हागोन नै सागराव नै दिनै फैनो नंनानै ओंखायनो दैयानो एसे मोनफैखायो नुदों दा नायदो नै ओमफ्राय नै माबायदि बोहैबोखायो नै सागरा नै इयाव नाङो दैया नै आं दै खाथियाव थांसै र' नै बिराद बरिया नुदोंना लोगोफोर बार खोलो बिराद मोजां आवाजखौ बारा मोजां खोनानाय नङा जानो हागौ आरोना माने माइकखौ लाफानो रोङासै हाखु दाखु फैबाय मोना जानो गिनानै नै ओंखायनो दैनि फेम्फोनाफ्रा नै गाबानो नाङा ओंखायनो एबार नै नुदों नांफैदो नोखाय नांमारबाय नै आइया गुसुलायनोखायनो बिराद बरियालै फैबाव खालि फैबुदो नै मोनफैखाबाय आंनाव नोंखाय नै बिन्दास बरिया नुदों आइया खुरख'लायो माथो नुदों फैबुदो नुदों बिराद बिन्दासलै बिराद मोजां आइया सुबो मोनखालायो नै रोमै-रोमैल'खा नुदों बे केमेराथिंजाय देखायनि नै नायदो नै बरिया नै ओंखायनो दैयानो मायदि फैनो ओरै फैबाय नंखायनो दैया नै ओरैबायदि फाग्ला बोहैबोखायो ओरैजाय नै श्रीलंकानि लामा बानायदों नै बेजों नै थेगासिनो बेजों बारनो हानाय बानायदों नै दा थांना देखायगोन र' नै ओमफ्राय बिराद साइसखानि
सागराव बेरायनो नंना बेरायनो मोनमारबाय फाइनालि लोगोफोर नै नायदो नै हा बास बिन्दास नै बालाफ्रा आयै अरिजिनाल खालै ओमफ्राय माबायदि बोहैलांसिनो नै खोलैनिसैमोन माथो आंखौ खोलैनिसैमोन जेने गाय स्पिडाव फैखादों खोलैथारनोसैमोन आंखौ नुदों ओइ नै दुगैनो नंदोंमोन दुगैनायाथ' मिसासै बेयाव बिदि बुखारोबा दुगैनाया खामानि होला बे नै ओइ थांसै र' थांगोन ओरै थांनानै देखायगोन र' नोंथांमोननो दसे नै जायगा दायगायानो बिराद मोजांखा नै दा बेबायदि लामा बानायदों आरो ना सागर गेजेराव नै लोगोफोर नुबाय नै ना हमग्रा नावफ्रा नायदो अखा ना हमग्रा नावफ्रा नै बेफोरबायदियावनो आरो ना एकदमबारे बिराद बरिया नुखायो नै ओमफ्राय ना हमग्रा नावफ्रा नै बिन्दास नुखायो नै एथ' ओरै गामि आरो ना बेफोरथिंजाय ओरै सेस ना हमग्रा गोजा आरो ओमफ्राय नै बेजों दा नै लामाखौ खोगासिनो बे सागरखौ नै सागरा ओरैजाय नै दा लामाखौ खोगासिनो नै बिन्दासनो आरो ना एकदमबारे फुङावनो ना हमो आरो दा ओरै नै बेखौ ओरै खोस'गोन नै ओइथिं ससे नुदोंना नोरैबो खोबाय ओमफ्राय दा नोरै खोगासिनो नै दा बेयाव खोगासिनो ओमफ्राय बेयाव दा खोगासिनो आरो बे दा फुङाव एकदमबारे खोमसियाव खारजोबगोन आरो बेफोर नावा नै ना हमनो जे बायनो नाय माबायदि थफ्ला दोनदों माबायदि गिदिर अन्थाइजों खोदों नुखायो नै ओमफ्राय माबायदि गिदिर अन्थाइजों खोदों नै बेफोरनो आरो सागरा नै बेफोरबायदि आरो ना नै लोगोफोर जों सागराव बेरायनो फैदों आरो ना ओरैजाय सागरा नै थिंजाय दा नै बेखौ नाय नै अन्थाइफ्रा माबायदि गिदिर दं नै आवाजखौ मोजां खोनाया जानो हागौ आरो ना लोगोफोर खिन्थु नै नाय आरो माबायदि गिदिर अन्थाइ माने सागरखौनो थेदों आरो ना फाइनालि जों माने आंनि सिमाङा साननाया साक्सेसफुल जाबाय आरो ना सानसे समबाबो मोजां बेरायना देखायगोन नंदोंमोन आरो ना दा नै नायदो माबायदि नै थेगासिनो ओरैबो थेदों दा ओरैजाय बिराद गोलाव जों बिसिनिफ्राय नोंथांमोना थांना देखायगासिनो नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय था नै दा बेनो आरो ना फै होमबालाय नोंथांमोना लोगोसे नैफोरनो आरो दा माने ना नै माने एकदमबारे सागर गेजेरखौ दै माने लामा बानायदों आरो नै गिदिर अन्थाइजों थेदों नै नुदों सिनेमायावसो नुदोंमोन रामायण महाभारतआवसो लामाखौ थेनाय खिन्थु दा मोगथाङाव नुबाय आरो ना लोगोफोर मोगथाङाव फैना नुफैबाय नै बेजों दा माने थेगासिनो गारि गिदिर लाबोना अन्थाइ गारफैनानै थेगासिनो आरो ना माबायावसो सिनेमा भिडिअ माबायो जोंनि बे रामायण महाभारतआवसो नुदोंमोन आरो जों नायनानै खिन्थु दा मोगथाङाव नुबाय आरो फाइनालि जोङो दा नै जेरैबायदि सानदोंमोन ओरैबायदि नुफैमारबाय नायनो नंनानै नुफैमारबाय आरो ना नै ओरैहाय ओइलाय मानसिफोर ओरै बेरायगासिनो नायदों नंखाय फाइनालि नुमारबाय आरो ना लोगोफोर बेनो आरो नाजाराया नायदो मारै नांदों सागराव बेरायनानै खोन्थाहरदो एसे लोगोफोरनो दे एसे रायज्लायहरदोब्रा सागराव बेरायना माबायदि मोनदों बिराद मोजां नांदोंलै एकदम फाइनालि माने नै ओरै जोङो रामायण महाभारतआव नुनाय बायदिल' मोनोमोन दा खिन्थु गावनि मेगनजों नुफैबाय आरो ना लामा बानायनायखौ दा बेफोरबायदिनो नै सागरा नोंथांमोना नायना लाग्रोदो माबायदि नुहुरखायो नाय रोमैनो बेफोरबायदि जायगायाव बेरायनो मोनोब्ला गोसोफ्रा माने बिराद सान्थि मोनो आरो ना खिन्थु मोखां सुवाखैलै लोगोफोर उन्दुना सिखारना डाइरेक्ट फैदों आं बेखौ माने नायनो होननानै मोखांखौ एसे बोरैबा बुथेथे नुदों आरो ना मोखां सुनो मोनाखै मोनस्लाबासै हाखु दाखु लेंबोथारबायबा लोगो सासे आंखौ नै एकदमबारे ओरैहाय एकदमबारे गिदिंनो बिराद मोजां आरो ना नै ओरैहाय थेगासिनो नै ओरैहाय रोमै नुहुरलायो आरो ना दा ओरैहाय थेगासिनो नै बैथिं बै ससेयाय नै नोंथांमोना नुखादों जानो हागौ बे ससेयाबो माने कमप्लिट जासिगोन आरो ना बेखौ थेगासिनो आरो दा नै बिराद बिन्दासखा बार खोलो खोलोनो
नै माबायदि मावखायो नै बेयाव दुगैनो नंदोंमोन खिन्थु दुगैनाय जानाय नंला दे होमबा दोनथ'लायनोसै ना भिडिअखौ दिनै होमबा बिसिमावनो फोजोबथ'लायनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन